दैदेनगिरि रनजित बसुमतारी बिथांमोनहा गावनि फिसाजोखौसो सिनायग्रोदों रायजो राजाखौ नङा। जोंनि खाम्फा बरगयारी बिथां 17 बोसोर सालायलांबाय बिथांनि कार्यकलापखौ जोंनि रायजो राजा बिथांमोनहा मिथिखागौ। दा बिनि थाखायनो जोंनि रायजो राजा 14 चिरां दुवारनि गासैबो जाति जनगोष्ठीनि रायजो राजा बिथांमोनहा उदां लुगैदों आरो उदां बिजाथिखौनो लुगैदों। दिनै दोलै नोगोरै जोंनि 14 चिरां दुवारनि रायजोफ्रा ओंखारबोदों आरो जोंखौ समर्थन खालामदों आरो जोंनि मोनसे समनि ब्लकनि प्रेसिडेन्ट बिरदाव मुसाहारि बिथां दङ, जोंना फायखाजरा ओनसोलनि बुद्धिजीबी दिनेन नार्जारी सार दङ। जोङो ज' फैनानै 14 चिरां दुवारनि जेनाखि इन्डिपेन्डेन्ट उदां बिजाथि जोङो गथायफैबाय आरो दिनैनि जेनाखि बे उदां बिजाथि गथायनाय बेवहाय रायजो राजाफ्रा लोब फैनानै दिनै जोंखौ समर्थन खालामदों। मानो खालामदों नोंथांमोना कुइसन खालामनो हागौ। मानो होनोबा जोङो थांनाय बोसोरफोराव रायजो राजाफोरजों गसंथाबोदों, बिथांमोननि अभाब अभियोगाव जोङो गसंथाबोदों। सोरनोबा जुदि बेमारि जानायाव मेगन नुवाखैबा जों मेगन नुहोदों, सोरबा जुदि माइ गायनो दुब्लि बारियाव दै गैयाबा जों बान्दो थेनानै होदों आरो रायजो राजा बिथांमोननो बेखौनो नांगौ। मानो होनोबा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा माइ गायनानै जायो बांसिनानो। दा बिथांमोनजों जों गसंथागोन आरो जों गसंथाबोदों आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोनाबो जोंजों गसंथादों। नोंथाङा जिहेतु सिगां समाव UPPL दङमोन, दायो उदां बिजाथि हिसाबै गसंबाय। सिगाङाव जिखिनि गभर्नमेन्ट थानाय समाव जिखिनि EM दंमोन नोंथांनि समस्थियाव, बिथाङा माबायदि खामानि मावदों आरो नोंथाङा मानो थाखाय उदां बिजाथि होनना रायजोनि खामानि मावनो थाखाय थांखि लादों? रायजोआ उदां लुगैदों। गिदिर नेता जाय बिथांमोना गावखौनो राजा बायदि सानो, WhatsApp कल हरबाबो हरफिना, मेसेज हरबाबो हरफिना, बेफोरनिफ्राय उदां लुगैदों रायजो राजा बिथांमोनहा। मानो होनोबा बिथांमोना गावनि साननायखौसो रायजो राजाफोरनि सायाव इम्पजिसन खालामनो नागिरो। दा बिथांमोनहा लुगैदों उदां बिजाथि नांगौ, जायनि सायावनाखि रावबो राजाफोरनि रावबो गिदिर नेताफोरनि नारसिननाय थाया, उदां भाबै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायो। दिनैनि दिनाव जोङो जा नुनो मोनबाय, गोबां बेवहाय नोंथांखौ रायजोफोरा लोब मदद होनो फैबाय, हेफाजाब होफैबाय। थ' उननि समाव भट थुनाय समाव नोंथांखौहाय मदद होनो थाखाय नों मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ? बेनोल' जिहेतु रायजो राजा बिथांमोनजों जों गसंथादों, थिग बेबायदिनो दिनैबो बिथांमोनहा लोब फैनानै जोंजों गसंथाफैदों। दा बेबायदिनो नैबे 22 तारिखआव जेनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दं, भटिं जानो थांगासिनो दं, बेवहायबो रायजो राजा बिथांमोनहा लोब फैनानै जोंनि जेनाखि छबि ओंखारगोन बे छबियाव भट होगोन होननानै जोङो आं मिजिंथिदों। आरो आङो बेखौनो बिथांमोननो बुंबावदों, जोङो रायजो राजानि थाखायनो ओंखारदों, रायजो राजानि थाखायनो गसंथानानै जोङो खामानि मावलांगोन। दिनै जोङो गावनि उदैनि थाखायल' बेवहाय ओंखारबोआखै। गावनि उदैनि थाखायल' जुदि ओंखारोबा आङो दिनै 3 लाख टाकानि साख्रि गारनानै फैदों, पार मान्थ 3 लाख टाकानि आं साख्रि गारनानै फैदों। नाथाय जोंनि दैदेनगिरि रनजित बसुमतारी बिथांमोनहा गावनि फिसाजोखौसो सिनायग्रोदों, रायजो राजाखौ नङा। जोंनि खाम्फा बरगयारी बिथां 17 बोसोर सालायलांबाय, बिथांनि कार्यकलापखौ जोंनि रायजो राजा बिथांमोनहा मिथिखागौ। दा बिनि थाखायनो जोंनि रायजो राजा 14 चिरां दुवारनि गासैबो जाति जनगोष्ठीनि रायजो राजा बिथांमोनहा उदां लुगैदों आरो उदां बिजाथिखौनो लुगैदों। खाम्फा बरगयारी UPPL थानानै खामानि मावनो हागोन होनना सानो नोंथाङा? खाम्फा बरगयारी बिथाङा 17 बोसोरावनो जेबो मावनो हायाखैबा UPPL थानानै बे 5 बोसोर फैबा मालाय मा मावनो? जोंथ' ओरैनोबो गावनि न'खरनि थाखा फैसा जा एसे दङ बेखौ गारनानैबाबो 100 जननिबो बारा जोङो मेगन अपारेशन खालामनानै होबाय, 200थानिबो बारा जोङो बान्दो लामा बानायनानै होबाय। दा जोङो पावार थायोबाथ' आरो अनेक कुछ जोङो मावनो हायो। दा बिनि थाखायनो रायजो राजा बिथांमोनहा जोंखौनो लुबैथारदों। बे हाइ प्रफाइल होननायखौथ' गाज्रि मोनदों दा जोंनि रायजो राजा बिथांमोना। बे हाइ प्रफाइलनिफ्राय नोङो WhatsApp मेसेज हरलाय, नोंथाङा रिप्लाइ मोनो नामा? जों जे बिराद खस्थ' खालामनानै देरहाहरो,
जोंनि बे काजलगावफ्राव सानैसो एमपि थानायनाव वाट्सएप मेसेज हरलाय रिप्लाइ मोनगोन नामा लोगो हमनो फैलाय गेटआ खेवना होजागोन नामा थांलाय हाइ प्रफाइल नेताफोरनाव दा हाइ प्रफाइल होननायखौनो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा लुबैयाखै बिथांमोना गावखौनो राजा सानबाय साफा राजा सानबाय बिनि थाखायनो बे राजाफोरनिफ्राय मुक्त जानो थाखाय दिनै उदां नांगौ होननानै बुंदों दा बिनि गेजेरावनो बिसोरो बहुत जाजासिमाव गोबां दोलोफ्रा थांनानै रायजो राजाफोरखौहाय माखासे खोथा बुंहैगोन बुरखायहैगोन बे समाव नोंथांनि समाजनि माखासे रायजोफोरखौ माबायदि थांखि लानानै थानो लुबैदों रायजो राजा बिथांमोनहा बुजिजोबखागौ खुनु बुजायनांगौ दरखार गैला गावनि फिसाजोखौ जे साख्रि होबाय बेखौबो बुजिजोबगौ हाग्राखौ जे दंस खालामबाय बेखौबो बुजिजोबगौ जा दङ एलु एला रायजो राजा बिथांमोनहा बुजिजोबखागौ बेखौ आरो बुंहैनानै बुजायहैनानै थाखा फैसा होनानै माबा मोनसे उल्थां फाल्थां खालामनो हागोन होननानै जों साना